नायदो गाइसफोर जोंनि सनितपुरनि लामाफोरखौ माबायदि आयो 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 बिटिआरआव हाबबाय बायबा माबा मोनसे जागौमोनदां ना मा बुङो नोंथां नायना लादो बिटिआरआबो जाहां र' बिटिआरआव हाबबोला प्रमद बर' सारखौ बोरमा खासि जाहोगोन जोङो खोनाबायना गाइसफोर बिटिआरआव हाबबा प्रमद बर' सारखौ बोरमा खासि जाहोगोन नायथारनि हाबोनो हाबा आरो गामि भितरनि लामाखौ नुबाथ' नोंथांमोना आसरितसो सानगोन जों सनितपुरनि बर'फोरा माबायदि कन्डिसनाव दङ सनितपुरनि बर'फोरा माबायदि नासयजागासिनो नुदों बे लामाखौ गोदो गोदाय प्रानेश्वर बसुमतारी बिथां एमएलए आ कंग्रेसनि समाव बानायना गालांनायानो बिजेपिआ खै बोसोर सरकार जाखो दाबो गैया नै बेबायदि हालोदाव दङ माबायदि हालोदाव जोङो गारि सालायनाङो नायनानै लालाय गाइसफोर Hello everyone, welcome back to my YouTube channel guys. Taरमाने जोङो टाउन फारसे थांनो ओंखारबोदोंमोन आरोखि टाउनाव थांनो ओंखारबोनायाव माबायदि लामाजों जोङो फैनांगौ नोंथांमोनाथ' नुखाबाय दायो लामा मोनबाय हाइवे तारमाने हाइवेथ' नङा नंनायालाय जेनेबा साधारन माबानि लामा आरो ओरैनो रंजासालि होननानै बुङो बे जायगाखौ दालां गोलाव जोंनि एरियायाव बेनो गोलावसिन दालां आरोखि बेनिफ्राय मा तारमाने बायदिसिना सानफ्लाङो आरोना मिथिबायना ओरैबायदि आनडेभेलप जायगायाव दोङो जोंफोरो माने लामा सामा मोजां गैया दालां सालां मोजां गैया नैबे बे मोनसे दैमा आरोना बेखौ मानसि दैमा होननानै बुङो बिनि खर'आव एकदम बर' मैखोम बर' गामिफोर बिथिं सब बर' गामि गोनजा आरोना गाइसफोर दा बै खर'आव मोनसे पाका लामा बायस'नाय ओरैनोथ' माबा बानायबायमोन मा होननानै बुङो दालां बानायबायमोन फुलुं बानायबायमोन खिन्थु बायलाजोब्बाय आजि 6-7 बोसोरसो जाबाय खोमादां दिनैसिमबो गैया माने बिजेपि सरकारनि समावबो दासिमबो माने बानायनो हायाखै आरोना गथ'फोरा माने स्कुलाव थांलाय फैलाय माने कमिउनिकेसन खालामनो गोबां उसुबिदा जायो